लोगोफोर गिबियावनो खुलुमनायजों लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ मा जागोन बेखौ आङो खोन्थाग्रोखानोसै। माने दिनै जोंहानावहाय आलासि गोदान फैगोन। सोर आलासि बेखौ आङो दा उनाव खोन्थानोसै, माने दा उनाव देखायनोसै। आङो उन्दुनायमोन, उन्दुनानै दासो सिखारदों। आङो सानफ्रोमबो बेलासियावहाय दसे उन्दुखायो। मानो होननानै बुङोब्ला आंना मेगना गाज्रि नालाय, दसे उन्दुआब्लाथाय जा खर साखायो, बिनिखायनो उन्दुयो। ओमफ्राय आं दाखालि आइमोन फैदों होननानै भिडिअ बानायदोंमोन ना, बे भिडिअ बानायनायावहाय सानैसो मानसियानो सोंसाबदो आरो ना, आब' नोंस्रा बेदर जाया नामा? आब' नोंस्रा मानो आलासिफोरनो बेदर होआ होननानै सोंदों। आरो माने बिनि सिगाङावबो सोंदोंमोन आरो मानसिफोरा, आलासिफोरनो मानो बेदर होआ, नोंस्रा मानो नाल' जायो, बिदि होननानै सोंदोंमोन। ओमफ्राय बे सोंनायनि फिननायखौ आङो दायो खोन्थानोसै। जोंहा बे न'आवहाय बेदर जाया, माने नाल' जायो आरो। बेनिखायनो आलासिफोर फैब्ला नाल' होनाय जायो। बेनोसै नोंसोरनि सोंनायनि फिननाया। ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो, जोंहानि आलासि गोदाना सोर बेखौ नायनो गोसो, फैदो अब्लालाय आङो भिडिअखौ जागायलांसै। माने आलासिफोरा मोनफैथ'वाखै, नेथ'नांसिगोन आरो दसे। ओमफ्राय जोंहानि मावजिया ओरैबादि आंजों खिथु थाफाबाय थायो। बारियाव थांब्लाबो थांफायो, खामानि मावब्लाबो थांफायो, लामा सामायाव थांब्लाबो थांफायो, ओंखाम जानायफोरावबो थाफायो। ओमफ्राय नै दाबो दंबाय थायो, आंनि रुमावबो हाबफाबाय थायो। नै नायनोबा मिमि, हाय बुं, हाय। नै बे मावजिया ओरैबादि खिथुखा, ओरैबादि खिथु आरोना। ओमफ्राय दिनैनि बोथोरा माबादिथाय, बोरैबा गुमलाला, मा जादोथाय? ना लामानि हाद्रियासो फैनानै बिदि जादों ना मादोना? बोथोरानो एसे गुमलाला जाखादो दां माबाजों, बारफोरजों। ससमा गानिखाय बोरैबा फुरलाला नुसोदो, मेगनानो मा होनबावगोन दा। आलासिफोराथ' दाबो मोनफैथ'वाखै। आलासिफोरखौ नायनोब्ला एसे गोबावैनो नेनांसिगोन। ओमफ्राय आङो नोंसोरनो मा देखायबावगोन दा। आंखौनो नायथ'लायदो बिदिनो। जाहा मुथुबो गैया न'आव। न'आवहाय रावबो गैया, आइबो गैया, आफाबो गैया। माने आइया गाइखेर लायनो थांदो, ओमफ्राय जोंहा मुथुवाहाय दखानाव थांदो। रावबो गैया, आं हारसिं उन्दुना सिखारना गोदाव सोराव मोननायखाय भिडिअ बानायलायबाय आङो हारसिंनो। ओमफ्राय सोरमोनलाय जाहा मुथुखोदो आंखोदो रागा जोंनाय देखाय आब' होननानै बुंनाया? आं मिनिनो ओंखारसोनाय कमेन्टखौ नायनानैनो। आङो ना ओरैनोथ' आंहा रागाया एसेबां गैखाया, मालाबाफोरल', मानिबा कारनफोरावल' रागा जोंब्ला एसे जोङो आरो, बेबो दसेल'सो जोङो। ओमफ्राय दसेनो खारफिनो आंना रागाया। ओमफ्राय बेबायदि भिडिअआव रागा जोंनाय देखायनाय भिडिअ बानायनांगौब्ला आङो बानायनोनो रोंस्रानाय नङा आरोना, जा गाजा जाखागोन। ओमफ्राय मा होनगोन, कमेन्टखौ नायनानै जा मिनिखादो आङो। बेबायदि गाजा कमेन्ट हरब्लाथाय मिनिनो ओंखारसै आङो, मोजांबो मोनो। ओमफ्राय बेबायदि रागा जोंनाय भिडिअ बानायनो हानाय नङा आरोना आङो, मिनिफ्लांगोन। नोंसोरबो मिनिफ्लांगोनसो नायनानैनो। गाजासो। ओरैनो गित खननो लुगैदो, बिनिखायनो खनलाबायदो। खननांगौलै न'आव सम जा। ओमफ्राय आङो मा रायज्लायगोन जाबाय, आंना भिडिअ बानायब्लाथाय मा रायज्लायगोन बिदिल' जाखायो। माने आं इसेबां रायज्लायखायाना, मानसिया मालाबा रायज्लायबाय फेक रायज्लायबाय थायो आरो मालाबा रायज्लायाबाथाय रायज्लायथारा, हारसिंनो सिरि माखौबा सानहाबनाय बादि थाफ्लांबाय थायो। ओमफ्राय मा होनगोन दा, नै मा होनगोन दासो जालायबावबाय।
ओमफ्राय आङो भिडिअ बानायब्ला मालाबा जा फाल्तु खालामखायो जा दुस्तु खालामखायो मा जायोथाय आङो सम जा दुस्तु खालामखायो मानसिफोरा सोरबा होनलायलायनाय आरो आंखो आयु माने एसे दुस्तु खालामो माने एसे दुस्तु आब' नोंलाय मासे मा होनगोन ओमफ्राय आलासिफोरा दाबो सफैयाखै आलासि गोदाना सोर नायनो लुगैबायमोन न' लोगोफोर आंबो नायनो लुगैबायमोन आलासि गोदानखौ आं फैबा देखायनोसै आलासि गोदानखौ दसे नेथ'दो आंबो दसे नेथ'नोसै बे आलासिफोरा फैनायनि सिगां माने सेस्लाफोराबो हनै एसे मैला जाबाय नालाय लेथ्रा जाबाय सिबनांसिगोन बिबारफोरा हनै बिलाइफोरा सिरिना थाजोब्बाय सेस्लाफोरखौ सिबग्रोना लानोसै दा आलासिफोरखौ देखायनोसै आङो बिदिनोखा भिडिअखौ खनसेयावनो बानायजोबा दसे खामानि मावलाय दसे भिडिअ बानायलाय बेबायदि खालामो आरोना खनसेयावनो बानायनो होननानै बानाया मालाबा मोनसे भिडिअआनो सानसे जालायलायो फुंनिफ्राय मोनासिम ओमफ्राय बेयावनोथ' आंना रायलायनाया मालाबा समाव डाबल जायो माने सोरमोनलाय आब' नों मानो भिडिअफोराव डाबल रायलायो बेबायदि होननानै सोंदोंमोन ना नैबेयावनो जायो आरोना आंना डाबल रायलायनाया मालाबा मोनसे रायलायनायखौनो रायलायखांखानायखौनो उनावहाय माने भिडिअखौ आङो दसे थाथ'नानै लायो नालाय रायलायखांखानाय बाथ्राखौनो आरो उनावहायबो रायलायहैफिनो ओमफ्राय भिडिअखौ इडिट बानायनाय समावहाय नायबाय थानो बानानै मोजां नायला होसिगोन बिदिनो ओमफ्राय डाबल जाला जोबसिगोन आरो मोजां नुवालै ना भिडिअफोराव बिदि रायलायनाया डाबल जाबा आंबो बारा मोजां नुवा नुनाया अब्लाबो बानायनि कारनाव जायो आरोना बेफोरो मोजां नायालासिनो इडिट बानायनायनि जाहोनाव ओमफ्राय मा बुंबावगोन दा आङो सेस्ला सिबग्रोना लानोसै नै डाबल जाबावबाय बेबो ओमफ्राय आलासिफोरा दाबो मोनफैयाखैदि बिनिखायनो आङो बेबायदि जाला माला रायलायथिबाय थादो आरोना आलासिफोराबा मा समाव सफैयो नेनांसिगोन हराव मोनफैबाबो हरावबाबो देखायथारगोनलै आङो खोमसिबाबो र' नेथ'दो Nubai. No. Nubai. Apa ya? Pai. Này abi aling hot dan ke baban. Tengok deh. Pai. Mama ke bunu kena, maman kenain keneng lah. Ain kena maman ke.